आयै थास' बिबारखौ मानो गाखोगोन नोंलाय फाग्ला एथ' दामखौ बिसोरखौ हाजिरा लेंबाय आं खुसिंग्रा लुनो आंखौ उल्था दैलायनो थिनफिनो दं नागिरनायाव बिराद खस्थ'लै नै मोनसे नै जाबायथ' नै जोंहा खुसिंग्रा लुदों गाइस खुसिंग्रा अनलाजों लागायनो ओंखारथ'वाखैलै र' फैयाखै बोराखै फैबाय लुर जाहांबाय नै मोनहांबाय दे होमबा नायलांबाय थादो नोंसोर गासिमोन सेल' मेरला गुदुं दङ माथो नैबेबो जबाय थायो देरा जायो बथलाव सोनोसै सो आं लाग्रा जानोसै मिथिबाय दै रोगानो हा ओंखारबाय आयु गैलालै बे जाजाला माहाय गाखोनांगौ आथिंजोंलाय गायाखैलै थैयाखै फाग्ला नै आं अरजायाखैसोलै अरोबो जोयोबोलै आरे नोगोद दै लोङो नामा खुसिंग्राया दै रोगाग्रा होनदों नामा आंहा आयु नोगोद मेंसिजोबसैना दिनै गिदिर थागोन बे बेसे बुरजा मोनखो बेसे बुरजा आं दसे गैयाव नोगोद बुरजा मोनबाय माथो एल'नाया नैबेलाय नोंनि आसि दङ नै एल'नाया मा बेरे होनदों बेरे मा ना मा होनदोंथाय मासे मोनाखै दाबो आं दहाय थांनायनिफ्राय मोनला जाबाय नैबेसो मोननो रोङा दा दा चेन्ज खालामनो नागिरलायबाय जोङो गैलालाय बिथिं गुन्दै गैला बिथिं गुन्दै गैला गुदुं गैला बाव होलांसैलाय मोनसे जायगायाव एरख'ख'नो हाया बिथिंजाय नों मा होनो नोंलाय माबानि सावथालनि गादागारि ना मा होनोमोनलाय गादागारि होनबावबाय गादागारिसो दा गादागारि होनबावबाय ओमफ्राय गाहा फाग्लालाय नोङो सैमाखौ मानि सावथालनि दगि मा होनो सिथा नङा नङाथाय सिरिथा होनबाबो जायो नामा सिथागि होननाया मा होनो सैमाया होननाय जाबाय आरो बे नैबिदि गोथां जाबा बरिया नुयो दुब्लिखौ गोथां ओंखायनो होनदां बै माबानिया बैहाय दङब्रा ओमफ्राय गय गायबायना हाग्रा दुफ'जोब्बाय हाग्रा एवाखै बे जाम्फै सेर लुलाबायनोसै फाग्लाजों मेरला जावना जायो मानै गाहाम थायोमोन गुदुं मोनसेयावनो औ मुगासेजों मानै गाहाम फैलायबायना मुगासेजों माथाम मानै गाहाम फैयो एसे नांबावगौ नालाय दा बायदियाव आलदा लकेसनाव होबोलायबाय बेनोसै आरोना जों गामिया गाइसमोन
enjot. Guys, man, enjot dulu ini, enjot. Nih, जागायनोसै आखमन Lagai deh. ओरैजाय दं माइबारि नैबे खुसेंग्रा जाहांबाय नै दा मेरला मोनलांबावगोन दंलै आंनि मा दाय जाखो नों लुग्रा ना आं नायग्रा नों लुग्रा नोंसो नायनांगौ दङ आरो बाहाय दं आयै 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 थास' बिबारखौ मानो गाखोगोन नोंलाय फाग्ला एथ' दामखौ फाग्ला बेखौ माबा जायो लांनांगौ सिपिउ सोनानै फाग्ला बिदि दोनजायो नैबे जोंनि गामिनि फुख्रि कमल काटफ्रा मासेयावनो सेरबासो जानाय दंखायो ग्रास कापफ्रा 3 केजि 2.5 केजि देरला जोबबाय खुनु टेनसन गैया दैनिनो जाम्फैनिफ्राय होलाङो ओरैजाय पाइप सोनाय दंखायो ज्रय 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 होलाङो ओरै माइ दुब्लि दै गैला नोंसोरखौ हाजिरा लेंबाय आं खुसिंग्रा लुनो आंखौ उल्था दै लायनो थिनफिनो फाग्ला गोजानलै मानसिफ्रानो गुदुं नागिरनायाव बिराद खस्थ'लै नै नै मोनसै नै बेलाय बेयावनो दं बेखौ नाङाखै फाग्लासोन लासोफ्रा फैना फैया ओरै फैलाबाय खुसेरा गुदुंखौ नुवासै माबा नैबावनो बिराद खुसेरा गुदुं थायोमोनलै गय गाजोबबायना हाग्रा जाजोब्बाय गुदुं दङ मारै हानांगौ दाना ओंखारग्राबो गैया खर'जोंसो ओंखारग्रायानो मेरला खुसेरा थायोमोन बाहाय हाग्रा जाजोब्बायना ओरैबो हाग्रा जाजोब्बाय ओंखारग्रायानो गैया मारै हानहरो दैखौ माला बादामलि गोनां दा गाहर दे गोलैलांनायखौ नुसिगोन दिनै दैखौ हरग्रोदो ब्रा गुदुं मोननांगौ थान जागोनलै बाव फाग्ला हाग्रा जोबनै गैयाबा गुदुं मोना मोनदों खुसेंग्रायानो गैया बेल' अनलाजों मल मल जानो सांगुलायनाया दा नैबाव गोजांगोनसै र' दसे टाइम पास Oh my god. Guria, guria. मजा आया Guria, Allah. 산다 오늘 Ini lagi tahun. lulana थांसै जाबाय सल' दाना मारै गाखो गाखोद' गाखोद' मा नांबायसो आंना जानला मोनला दैयाव जाखाया आंना मानजोबो लावथियावबो मानबावो आंना दैयालाय मैला नङाना बारा अखा गोदान ना ओंखायनो माननोबो मारै बोखोहरलाय जेब्ला बोखोहरदो गालिनलाबायबा सेस माब्रै मोदा माब्रै बेखौ हरदिया मासे मानैसो दङ ना माबेसे मोना माब्रै मोदा लाय बेसेबां जाखो
जाबायथ' दुगैखांबालाय थांसै नुला गैला बाय बाय गाइस दिनैनि भिडिअ'आ बावनो जोब्बाय एसेनोसै